खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होबानो थाबैनो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बे आयदाजों हारिमु, गेलेमु बेफोरबायदि माखासे हाबाफारि खुंफुंनाय जादों। बेबायदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव मावख'आवबो खुंफुंदों आरो बेफोरबायदि फोरोंगिरि महरै चिरां जिल्लानिफ्राय बियन ब्रह्म बिथांखौ लाबोदोंमोन आरो बे हाबाफारिया मैया थुंगेनानै थांबाय। बिनय ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जायगा जेराव जाबाय फरायसुला फरायसुलि बाहागो लाफैदों। बिसोरो जेबो रोङामोन आरो मैया जोबथा मोजाङै रोङोबो। जोबनाय नसनेल आयदायावब्लाबो बाहागो लाहैनो हानाय जाबाय। बे बायदि सापागुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जुबराज बसुमतारी बिथाङा बयनिसिमबो साबायखर बावहरो आरो बयबो जायखिजाया माबा नङा माबा मोनसे हारिमुजों जौगाखांहोनो नाजानांगौ होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आखान्थि नेहाथारि कासथम बसुमतारी बिथाङाबो फोरमायनाय बायदिब्ला हारिखौ जौगाहोनो हारिमुखौ जोंनो गोनांथार। हारिमुवा बर' हारिनि आमाय थुख्ल आरो बे मावदांफोरखौ बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावबादाखौ बड'फानि बोसोन बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन होननानै बुङो। बारग' एनडिआरएफनि गोख्रों मावथांखि सोद्रोमा बाबुल बर'आ माखासे खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोगा-मोगि लादों। 69 नं उदालगुरि बियाबनि बिसारखथि फोसावदों मिल मावखान्थि आफादनि आफादगिरि अमल बर' बिथांखौ दाखालि हरनि 9:50 आव गामियारि मेल खालामखांना फैनायनि उनावहाय लामायाव सोरबा दुथांफोरा अमर बर'खौ गाग्लोबो आरो बिथांनिफ्राय 8,000 रांबो सेनानै लाङो होननानै मुरमिला प्राइमारि आफादनि कुलेश्वर बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो एबा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनानै होयो। इउनाइटेड ख्रिस्टियान प्रमट बिटिआरआव खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों दुलाराय बिटिआरआव साफ्रोमबो खृष्टान धोरोमनि गासैबो सुबुंफोरखौनो थोंजोङै बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोखौ खौरांगिरिनि मेलनि गेजेरनि जोहै रोखा खालामनानै होयो। आसामनि खौरां बिजोङाव गोलाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो खामानि मावबोनाय गागि खौरांगिरि फुज'सुथि गोथै सोलेरखौ सोमोनांथाव हालोदाव मोनदों। आसामनि माखासे खौरां बिजोङाव गेलेमु बिफाव आयदानि गागि महरै सिनायजानाय पुर्नसुथियानि गोथै सोलेरखौ मैया फुङाव गावनि न' सेरावनो सोमोनांथाव हालोदाव मोननो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव हाथिगाव सुथि लामायाव थायोमोन गागि खौरांगिरि पुर्नसुथिया। बिथाङा मख'नो गोनांदि नखर खाथिनि नांलायनाय बेरखांनो हानाय पुर्ननि गोथै सोलेराव माखासे जोखोम जानाय सिनफोरखौ रोखायै नुनो मोनदों। आगुआव गोबां खौरां बिजोङाव खामानि मावबोनाय पुर्नसुथिया आथिखालाव नियालमिया बार'था खौरां बिलाइनि गेलेमु बिफावनि खौरांगिरि महरै खामानि मावबाय थादोंमोन। रांबिरखालि मोनाबिलि 10:30 रिंगायाव
जिउ गोमायो। 2 दंमोन। गागि खौरांगिरि फुर'शकीआ मैया फुंनि समाव नखरनि खाथियाव नांलायनाय बिथांखि जिउ गोमानाय गोथै सोलेरखौ मोनदों। बे समाव पुणेनि मोनसे हानजाया खौरांगिरिनि न'आव थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 1 एप्रिलखालि भारत भवनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ इउपिपिएलनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय कक्राझारनि ग्रेड फिल्डआव खुंनो गोनां गेदेर सुबुंजमा रायजो-राजाजों फुंनि 9 रिंगायाव नुजाथिफैगोन होननानै खौरां मोन्नाय जादों। जम्मु आरो काश्मीरनि भारतारि आर्मि आरो जम्मु आरो काश्मीरनि पुलिस बिफानजों जाथाय नायबिजिरनायाव गं 5 एके राइफल आरो गं 7 पिस्तल लोगोसे मेगजिन आरो गोबां बिबांनि गोथां गुलि काश्मीर गोलाव एल. अ. सि. सिमाव थांनाय मैयानि हरनि समाव बुरखांनानै मोनदों। दुलाराय बास्पत समाजसेवा समिति फैगौ जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बि. टि. सि. नि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौनो थोंजोङै मदद खालामगोन होननानै खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होयो। बिधान सभा बिसायख'थिनि समावनो वेस्ट बेंगल बारुइपुर जिल्लायाव थांनाय मैयानि हराव पुलिस बिफानआ नरेन्द्रपुर पुलिस थानानि साखाथिनि ओनसोलाव 56 था बमा बुरखांदों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला तरुन आरो माखासे सिनाय मोनै सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि मुं एल. आइ. आर. खालामो।